खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनाय सानलायगोन नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गिबियावनो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांहोनानै मानो होनोबा आङो बे भिडिअनि गेजेरजों जायफोर नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोनाथ' गासैबो माने आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 10,000 रां मोननो हागोन ना आरो बे 10,000 रां मोनखांनायनि उनावबो नोंथांमोना आरोबाव फैसा मोनबावनो हाबावगोन दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों जेनेबा गिबियावथ' 10,000 रां मोननो हागोन दा बे 10,000 रांखौ नोंथांमोना हरफिननांगोन नामा आरो बे जेनेबा 10,000 रां मोनखांनायनि उनाव आरोबाव फैसा मोननायखौ नोंथांमोना गभर्नमेन्टनो हरफिननांगोन नामा इन्ट्रेस्ट होनांगोन नामा आं बेखौबो खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना माखासे बेखौ सोंदों आरो जेनेबा जोङो बे आमृत बिरसा आन्दलननि जै दंफां गायनायाथ' नोंथांमोना थांनांगोन बे स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय जुदि थाङाखैबा नोंथांमोना गायफिननो नांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा नोंथांमोना माखासेया माने गोबाङानो बेखौ सोंहरदों आरो जेनेबा सिगां जेब्ला माने आमृत बिरसा आन्दलननि जोहै दंफां गायनाय समावनो फट' लाखानाया बेखौ होबा जागोन ना जाया होनना नोंथांमोना गोबाङानो सोंहरदों दा बेफोरनि बागैनो आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन दा बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो माखासे गोनांथार आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दे गिबियावनो आङो नोंथांमोननिसिम फैसानि बागै एसे मोजाङै खोन्थाहरखानो सानदों दे नोंथांमोना नायनो हागोन दे जोंहा बे बेनिफिट्सआव गिबियावनो बुंखादों आरो नोंथांमोना फार्स्ट सिगां बोसोरनि थाखाय माने एबार बोसोराव नोंथांमोना 10,000 रांखौ मोननो हागोन होननानै बुंदों बे स्किमनि जोहै दा बे 10,000 रांखौ नोंथांमोना गभर्नमेन्टनिसिम हरफिननो नाङा एबा इन्ट्रेस्ट नोंथांमोना होनो नाङा बे 10,000 रांखौ नोंनो हरखानायसो नाथायबा नोङो बे 10,000 रांखौ लानानै फिसा खामानि मावनानै देखायनो हायोबा नोंथांमोना नेक्स्ट 2 बोसोराव आरोबाव नोंथाङा फैसा मोनबावनो हागोन सरकारनिफ्राय दा बेनिखायनो आं बेनि बागै एसे मोजाङै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना एसे मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय जेनेबा दाथ' जोंहा फर्म फिलआपआथ' जासिगोन नालाय दा बिथांमोना फर्मखौ लांसिगोन दाथ' ओरैनो लांथ'वाखै नाथायबा साननैसोनि उनाव नोंथांमोननि बे फर्मखौ बिथांमोना लांगोन बिनि उनाव नोंथांमोना जेब्ला फार्स्ट बोसोराव एबा नोंथांमोना देग्लायनो मोननो हागोन बे 10,000 रांखौ बे 10,000 रांखौ मोनखांनायनि उनाव नोंथाङा जाय माने खामानिखौ नोंथाङा मावगोन होननानै बे एप्लिकेसन फर्माव नोंथांमोनाथ' साबमिट खालामनांगौ नालाय जेनेबा नोङो हमना ला एप्लिकेसनाव नोङो साबमिट खालामबाय जेनेबा आङो गय बेफारि जेनेबा गय फानगोन जेनेबा गय खावनानै फानगोनानो जाबाय आं फिसा खामानिखौनो बे नोंथांमोननिसिम बुंबाय आरो जेनेबा दखान फिसा होगोन बेबायदि होनना नोंथाङा जेनेबा बिजनेस प्लेनाव लिरबाय एप्लिकेसन फर्माव जुदि नोंथाङा बे खामानिखौ मावथारमारोबा अब्ला नोंथाङा आरोबाव नेक्स्ट 2 इयार्सआव माने नेक्स्ट बोसोराव नोंथांमोना फैसा मोनबावनो हागोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 12,500 नोंथांमोना फ्रियाव नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय मोननो हागोन बिनि अनगायैबो नोंथांमोना बेंकनिफ्रायबो नोंथांमोना लन हिसाबै 12,500 मोननो हागोन लन होननाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिना लाखाबानो जाबाय बेंकनिफ्राय मोननाय बे 12,500खौ नोंथांमोना रिपेमेन्ट खालामफिननांगोन एबा रिटार्न नोंथांमोना खालामफिननांगोन बेसेबां इन्ट्रेस्ट रेटआव नोंथांमोना रिटार्न खालामनांगोन बेनि बागै बेहाय खोन्थायाखै दे नाथायबा नोंथांमोना बेंकनिफ्राय मोननाय बे 12,500खौ हरफिननो नांगोन नाथायबा गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय 12,500 रांखौ नोंथांमोना हरफिननो नाङा बेयो नोंनिनोखा बेखौ रिटार्न खालामनाङा नोंथांमोना दा नोंथांमोना बेखौ मिथिनो हाखाबाय फार्स्ट बोसोराव नोंथांमोना 10,000 मोननो हागोन सेकेन्ड बोसोराव नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय 12,500 मोननो हागोन बिनिफ्राय सेकेन्ड बोसोरावनो नोंथांमोना बेंकनिफ्रायबो मोननो हागोन 12,500 नाथायबा बेंकनिफ्राय मोननायखौ नोंथांमोना हरफिननो नांगोन 12,500खौ अब्ला नोंथांमोना सानना नायदो गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोना बेसेबां फैसा मोननो हागोन फ्रियावनो 10,000 नोंथांमोना दाजाबना नायबानो जाबाय गासै नोंथांमोना 22,500 नोंथांमोना मोननो हागोन गभर्नमेन्टनिफ्राय बे 12,500खौ नोंथांमोना हरफिननो नाङा एबा नोंथांमोना रिटार्न खालामफिननो नाङा मात्र नोंथांमोना बेंकनिफ्राय मोननाय 12,500खौल' नोंथांमोना रिटार्न खालामफिननो नांगौ दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिजोब्बाय जानांगौ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ खावलायहरनाय आरो जुदि नोंथांमोना बे 10,000 रांखौ मोनोबा जा खामानिखौ नोङो मावगोन होननानै बे एप्लिकेसन फर्माव साबमिट खालामगोन बेखौ नोंथाङा एसे देखायबानो जाबाय अब्ला नोंथांमोना नेक्स्ट बोसोरावबो माने बोसोरनि उनावबो नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय फैसाखौ मोनबावनो हाबावगोन आरो बेल' नङा आरो बोसोर बारलांबाय थाबानो नोंथांमोना बे स्किमनि जोहै फैसा माने मोनबाय थागोन गभर्नमेन्टनिफ्राय लन हिसाबैबो नोंथाङा बेंकनिफ्रायबो मोननो हागोन खम इन्ट्रेस्ट रेटआवनो नोंथांमोना बेंकनिफ्राय फैसाखौ मोननो हागोन जुदि नोंथांमोना बे स्किमनि जोहै जा खामानिखौ नोङो मावनो होननानै बिजनेस प्लेन नोंथांमोना साबमिट खालामगोन बेखौ जुदि नोङो मावनानै देखायोबा नोंथांमोना थारैनो उनावबाबो एसेबाबो गभर्नमेन्टनिफ्राय मुलाम्फा मोनबाय थानो हागोन एबा फैसा नोंथांमोना मोननो हागोन आरो बेंकनिफ्रायबो नोंथांमोना लन मोननो हागोन आरो खम इन्ट्रेस्ट रेटआवनो दा बेनिखायनो नोंथांमोना जा बिजनेस प्लेन साबमिट खालामो बेखौ नोंथांमोना मावनानै देखायबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिजोब्बाय जानांगौ गोबाङानो बुंहरबाय थादोंमोन आरो बेसेबां माने बे गभर्नमेन्टनिफ्राय फैसा मोननायखौ हरफिननांगोनसो बेफोरबायदि नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामबाय थादोंमोन दा बेनिखायनो गासिबो जायफोर बेफोरबायदि कमेन्ट खालामनाय नोंथांमोना गासिबो बुजिनो हाबाय जानांगौ एबा मिथिबाय जानांगौ
दानिया आङो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे खोथाखौ खोन्थाहरनोसै जेनेबा दंफां गायनाया जोंहा थाङासैना बे आमृत भिक्षा आन्दलननि जोहै दंफां फांनै गायदोंमोन दा नोंथांमोना जेनेबा थाङासै थैबाय अब्ला नोंथांमोना जेनेबा बे गायनाय समाव लानाय फट'खौनो नोंथांमोना होनांगोन नामा होननानै माखासे सोंहरदों आरो नोंथांमोना दा बेनिखायनो बेखौ बुंहरनो सानदों नोंथांमोना जेब्ला गायदोंमोन बेनि फट'खौ नोंथांमोना होनो नाङा दे बेखौ होबाथाय जानाय नङा माने नोंथांमोना दानि फट'खौसो नोंथांमोना होनो नांगोन जुदि नोंनि दंफाङा थाङासैबा नोंथाङा बे जायगायावनो सिगां गायनाय जायगायावनो नोंथाङा गोदान दंफांखौ नोंथांमोना गायनांगोन फांनै दंफाङाबो जेनेबा थाङासैबा मोननैनि जायगायावबो नोंथांमोना गोदान माने दंफांखौ गायफिनना नोंथांमोना फट'खौ साफायनांगोन जायफोर नोंथांमोना नोंथांमोनाबो थांनाय बे दंफांखौ साफायफिननांगोन गांनै नांगोन नालाय नोंथांमोननि फट'आ गांनैखौबो नोंथांमोना साफायनांगोन आरो दा बेनिखायनो दायो एसे नोंथांमोना जेनेबा गायनानै साफायखानानै लायोबा एसे मोजां जागोन बुखांनानै लाखायोबा जाहाथे नोंथांमोना जेब्ला फर्म फिलआप खालामनो फैयो अब्ला नोंथांमोना डकुमेन्टसफोरखौ आरामसे माने फट' बियोबा नोंथांमोना माने फट'खौथ' बिखागोनखा अब्ला नोंथांमोना माने लोगो होनो हायो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननि बे आमृत भिक्षा आन्दलननि जोहै दंफां गायनाया थैबायबा नोंथांमोना बे थैनाय जायगायावनो गोदान दंफांखौ गायफिनबानो जाबाय ओमफ्राय फांनैबो थाङासैबा नोंथांमोना मोननैनि जायगायावबो माने फांनैखौबो नोंथांमोना गायफिननानै फट'खौ साफायनानै बुखांनानै दोनखाबानो जाबाय बिनिफ्राय सिगांनि साफायखानाय फट'आ जायादे बेखौ आं नोंथांमोननिसिम बुंखानाय जाबाय सिगांनि जा माने दंफां गायजेननायाव साफायनाया बे जानाय नङा बेखौ आं बुंहरनाय जाबाय दै जायफोरना थांबाय दा बे थांनाय फट'खौसो नोंथांमोना साफायनांगोन जायफोर नोंथांमोना थाङासैबा दंफाङा बेनि जायगायाव गोदान गायनानै नोंथांमोना साफायनानै होनांगोन आं आसा खालामदों नोंथांमोना गासिबो माने क्लियारलि मिथिजोब्बाय जानांगौ एबा बुजिबाय जानांगौ दा बिनि गेजेरावनो माखौबाफोर नोंथांमोना बुजिबावाखैबा भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आं आरो आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो शेयार खालामगोन होननानै लाइक खालामबानो जाबाय आरो बेबादिनो नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि स्किमनि बागैनो एसे उनाव आरो माबाफोर आपडेट ओंखारोबा आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों